खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। नगावआव नकल रांजों लोगोसे साब्रै हमजादों। गलाघाटआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ खहा। काजिरङायाव भुटाननि राजा जिगमे वांचुक। नेपालाव गिख्रंथाव बांग्रिं 140निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा आरो रोजासेनिबो बांसिन जखम। सुनबारि आस्राबारि गामिनि आबादारि लकेन गयारिया अमा फार्मजों गसंथानो हादों। 2024-2025 मायथाइनि थाखाय JNVआव थाखो 11नि अनलाइन आर'जलाइ होनायनि समखौ फैगौ 7 नबेम्बरसिम फोलावबावबाय। बिजनी ओनसोलाव बारहुंखा बारनायाव बिफां लाइफां बायनायजों लोगोसे माइ आबादफोरा गेलेमजोबदों। थामथि सानावबो दिल्लीनि आबहावाया गुबुंलेयैनो थादों। अस्ट्रियानि सानै बोराय बुरैया वर्ल्ड हेरिटेज हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायफैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नगावआव नकल रांनि हेंथायै पुलिसनि जाफुंसार अपारेशन। नगाव पुलिसा दिनै गोख्रों अपारेशन खालामनानै नकल रांजों लोगोसे साब्रै सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला नगाव पुलिसा दिनै कासुवा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय खामपुर साखाथिनि सेमालगुरि गामियाव सिग्रोमनानै सानै बिसि फिसाय आरो गुबुन सानै सुबुंखौ नकल रांजों लोगोसे हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसा जब्द खालामनो हानाय नकल रांनि बिलाइफोरखौ नगावनि गुबुन गुबुन ओनसोलाव रानदिंनो खाबु लादोंमोन सानै बिसि फिसाया। नाथाय बेनि सिगांनो पुलिसा स्रोद सुलुंनि रिपर्टखौ बिथा लानानै अपारेशन खालामो आरो नकल रांनि बै साब्रै सुरां फालांगिरिखौ हमनो हायो। बबेखानि पुलिसा गोबांथार बिबांनि नकल रांनि बिलाइफोरजों लोगोसे नकल रां साफायग्रा गंसे प्रिन्टिं मेसिनखौबो जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय सानै बिसि फिसाया नसुं रायजो नागालेण्डनि थागिरि। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बै साब्रै नकल रांनि फालांगिरिनि मुं आरो सिनायथिखौ पुलिसा सोराङाव लाबोआखै। गलाघाट जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ गोमादों। शुक्रबारखालि हराव गलाघाट फरेस्ट डिभिजननि बेन्दोङाव थानाय रबंआव जादों हाग्रानि मैदेर गाग्लोबनानै सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया। रबां ओनसोलाव हाबफैनानै उदखार खालामफैनाय मासे हाग्रानि मैदेरखौ होख्रांहरनो नाजानाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों। बबेखानि हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय लाइमोनखौ बाबु कुर्मी होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा जाथायसालियाव थांनानै पुलिसनि मददजों लाइमोननि गोथै सहखौ बोखांहोयो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो थाखाय गलाघाट सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो। मख'नो गोनांदि गलाघाट जिल्लानि नुमुलिगुर आरो मरंनि बायदि ओनसोलनि थागिरि रायजोफोरनि थाखाय हाग्रानि मैदेर आरो मानसिनि दाङाबाजिया जोबनानै थाङि एबा सुस्रांजायै मोनसे गेदेर जेंना। काजिरङा नेशनेल पार्कआव भुटाननि राजा जिगमे केसर नामग्याल वांचुक। काजिरङा नेशनेल पार्कनि मिथिंगायारि समायनाथिखौ नायनो थाखाय भुटाननि राजा जिगमे केसर नामग्याल वांचुकआ काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला भुटाननि राजा जिगमे वांचुकआ काजिरङा नेशनेल पार्कनि कोहरा रेन्जआव जिब साफारि खालामदों। बेनि उनाव राजाजों लोगोसे बिनि नखरनि सोद्रोमाफोरा कोहरा हाग्रा ओनसोलाव हाबग्रा मिहिमुगाव हाग्रा बिफाननि मा 30 मैदेरफोरखौ थुखैनायखौ नायदों। बबेखानि दिनै मोनाबिलियाव भुटाननि राजाया काजिरङानि सेन्टिनारि सेलेब्रेशन एबा 100 बोसोर फालिनाय फोरबोआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बाहागो लागोन आरो जयै हरनि आदार जागोन। बेनि उनाव काजिरङानि आयरा हटेलाव भुटाननि राजा आरो बिनि नखरनि सोद्रोमाफ्रा हर थागोन। नसुं हादर नेपालाव गिख्रंथाव बांग्रिं। शुक्रबारखालि हराव सोनाब नेपालाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायाव सा 140निबो बांसिन सुबुङा जिउ गोमादों आरो रोजासेनिबो बांसिन सुबुंफ्रा जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हरनि 11:30 रिंगासोआव सोनाब नेपालाव रिक्टार स्केलाव 6.4 गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। बे जाथायाव सोनाब नेपालनि माखासे बिल्डिं आरो न'फोरा बायनानै गेदेरथार खहा लाबोदों। नेपालाव मावनाय बांग्रिंआ भारत हादरनि माखासे ओनसोलावबो गोहोम गोग्लैफैदों।
बबेखानि नेपालनि गाहाय मन्त्रि पुष्पा कमल दाहालआ जाथायसालियाव थांनानै थासारिखौ नायगिदिंनानै खौरां लाहैयो। ओरैहाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो सोनाब नेपालाव बांग्रिं मावनानै जिउ गोमानाय सुबुंफोरनि थाखाय दुखु मोननाय फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय सुनबारि आस्राबारि गामिनि 35 बोसोर बैसोनि लकेन गयारिया आथिखालाव अमा फिसिनायाव मुखुब जानानै गसंथानो हादों। बेनि अनगायैबो अमा फिसिनायजों लोगोसे लकेन गयारिनाव 50 बिगा थालिर आबादनि बागान दं होननानै फोरमायदों। लकेन गयारिया गावनि आथिङाव गसंनो थाखाय अमा फार्म आरो थालिर बागान खालामदों। अमा फार्म खुलिनायनि सिगां इउट्युबाव माबायदियै अमाखौ फिसियो नायनानै गोबां मिथिनानै लाग्रोदों। बेनि उनाव बाक्सा जिल्लानिनो हाटनापुर गामिनिफ्राय लाबोनाय जादों होननानै फोरमायदों अमा फिसाखौ। लकेन गयारिनि अमा फार्माव गासै गिदिर फिसा 70 हेम्पशायर अमा दङ। बे अमाखौ शिलंआव केजि हिसाबै फानहरनाय जायो होननानै फोरमायदों। खौरांनि गेजेरजों फोरमायबावदों दि माखासे लाइमोनफोरा साख्रि नागिरनानै मोनाब्ला गुबुन रायजोआव खामानि मावनो थाङो। गुबुन रायजोआव थाङाबालासिनो न'आवनो जा एसे हा हु दङ बेफोरावनो खामानि मावनानै जानो हायो आरो बायदिसिना दाउ अमा बोरमा बायदि फिनायल' नङा, फोथाराव दखरसे हायावनो गुरा फसल आबाद मावनानै जानो हायो होननानैबो फोरमायबावदों लकेन गयारिया। सोलोंथाइ बोसोर फैगौ 2024-2025 मायथाइनि थाखाय चिरां जिल्लानि बिजनी खामारगुरियाव थानाय जवाहर नवोदया बिद्यालयाव 11 थाखोनि मुं थिसननाय एबा एडमिशननि अनलाइन आर'जलाइ होनायनि समखौ सोलिफु नभेम्बर दाननि 7 अक्ट'सिम फोलावबाय। मख'नो गोनांदि बे अनलाइन आर'जलाइ होनाया थांनाय 31 अक्ट'बर 2023 खालारावनो जोबथा खालारमोन। अब्लाबो नाथाय मिरु सोरखारनि सोलोंथाइ बिफाना 7 साननि थाखाय समखौ फोलावदों। गोसो गोनां फरायसा एबा बिजाथिफोरा अनलाइन आर'जलाइखौ जवाहर नवोदया बिद्यालयनि वेबसाइट www.navodaya.gov.in आव थांनानै जेबो बेसेन नाङाजासे आर'जलाइ होनो हागोन होननानै फोरमायदों। फरायनो गोसो गुदुं फरायसाफोरा बे खाबुखौ लानो हागोन होननानै जवाहर नवोदया बिद्यालयनि गोरायुं इउसि प्रजापतिया खौरांगिरिनो मिथिहोदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि गारगाव, बर' बाजार, बोरिपारा, बल्लामगुरि आरो गोबां ओनसोलाव सनिबारखालि फुंनि समाव हरखाब बारहुंखा आरो अखा फैनायाव गोबां गय बिफां-लाइफां बायनायनि अनगायैबो दुब्लिनि माइ आबादफोरा गेलेमजोबदों। हाजों समान उन्दुदों माइ आबादफोरा गेलेमनानै। जाहोनाव गामियारिफ्रा गोबां खहाजों मोगा-मोगि जानांदों। आथिखालाव दिल्लीनि आबहावा थासारिया मोजां नङा। सनिबारखालि थामथि सानावबो उखुन्दैनि खुवा खुनायाव हान्था-मेलानि सायाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैदों। गोजां बोथोर फैनायनि सिगां आथिखालाव दिल्लीनि आबहावाया जोबोद गाज्रि महर लादों। उखुन्दैनि पल्युसना बांनो हमदों। गोबां गारि मटर खारनाय आरो दारिमिनारि कारखानाफोरनिफ्राय गनाय उखुन्दैफ्रा दिल्लीनि आबहावाखौ गुबुंले खालामदों। जाहोनाव थांनाय फैनाय हान्था मेलायाव गोबां बाधा गोग्लैदों। बेनिखायनो दिल्ली सोरखारनि सोलोंथाइ बिफाना साननैनि थाखाय फरायसालि एबा गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द' फोसावदों। हायुङारि मानास पार्कआव दावबायफैदों अस्ट्रियानि सानै बैसो जानाय बोराय बुरैया। बेजों लोगोसेनो हायुङारि मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय बर' गामिफोरावबो दावबायफैदों। थिग बेबायदिनो शुक्रबारखालि हायुङारि मानास हाग्रामानि साखाथियावनो थानाय मायंपारा गामियावबो अस्ट्रिया हादरनि बे सानै बोराय बुरैया दावबायफैदों। हायुङारि मानास हाग्रामानि टुरिस्ट गाइड बिजय बसुमतारिया बे दावबायारि सानैखौ मायंपारा गामियाव लाबोनानै बर'नि माखासे आसार-खान्थि, मावनाय-दांनाय, हारिमु बायदिफोरखौ दिन्थिफैदों। जेरैहाय बर' हारिनि राव, हारिमु, बाथौ सिबिनाय, आसार-खान्थि, जानाय-लोंनाय, मावनाय-दांनाय, दानाय-लुनाय बायदिनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय लानानै फैदों गुबुन हादरनि सानै बोराय बुरै दावबायारिफोरखौ। टुरिस्ट गाइड बिजय बसुमतारिया खौरांनि गेजेरजों मिथिहोदों दि बुहुमनि बबेबा मोनसे खनायावबो बर' हारि होननाय मोनसे गेरेमसा हारि दं। बेखौ जाहाथे गुबुन हादरनि मानसिफोरनो बुंफोरनानै हैनो हायो एबा बर' हारिनि खौरांलाइखौ दैथायहरगोन बेखौनो नोजोर बोनानै हायुङारि मानास हाग्रामानि साखाथियावनो थानाय मायंपारा गामियाव लाबोनानै दिन्थिफैदों होननानै फोरमायदों टुरिस्ट गाइड बिजय बसुमतारिया। आरो फोरमायबावदों दि बे सानै बोराय बुरै दावबायारिया हायुङारि मानास हाग्रामायाव सानब्रै थानानै काजिरङायाव थांगोन होननानै फोरमायदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।